गिबि मोजां मोननाया उन्दै समाव गोग्लैनानै गाराय जानाय बादि जायो, जायनि सिना जिउ जोबजासिम थायो। आंनि अनगायैबो जुदि नों सोरखौबा आं बायदि मोनो, अब्ला बिजोंबो टाइम पास दा खालाम आंखौ नोंनि जिउआव फुथुला बायदि। आंबो मानसिसो, आंहाबो दुखु मोनो। खाथि खाला थायोमोनब्ला आंखौ जेबो बिसारखौनो लायामोन। नों फोथाय, आं थांखांनाय उनाव बायलांगोन नोंबो। नोंखौ बदलाखौबो आंलाय मा लानो। दिनैबो नोंनि मिनिनायखौनो आं मोजां नुयो।